लेङाइ आफादगिरि थेलेब बसुमतारी बिथां आरो लोगोसे लेङाइ नेहाथारि मुस्लिमा मानगोनां रहिदा बसुमतारी बिथां आरो बिथांमोनजों नुजाफैनो हानाय बिथांमोननि मावथिफारिया बिथांमोन आरो जोंनि जिल्ला आबोगनि धनबरालि बिथां मुस्लिमा सबिता स्वर्गियारि आब' आरो इउपिपिअ जिल्लानि लेङाइ नेहाथारि मुस्रि सुशान्त मोसाहारि फंबाय आरो बे लेखानिनो बिजेपि मेम्बार होननानै खोनानो मोन्दों बिथांनि मुङा गुनदा बसुमतारी बायदेव बिथाङाबो उपस्थित जोंजों लोगोसे आरो बेयावनो नुजाथिफैनो हाबावनाय कुमरगाव बर' गामिनि आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि बिथांमोन आरो बे मेलावनो नुजाथिफैनो हानाय बे गामियाव जोंखौ फरेफिल जौ होबथा सानखौ खुंनो होनाय जायगानि आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि रायजो राजा आरो आइजो लोगो आरो लाइमोन बिथांमोन आरो बेयावनो बाहागो लाबावनाय जोंनि बगिनदि लखिमपुरनि माने निउज बुथुमगिरि मानगोनां फंबाय बिथांमोनाबो जोंजोंनो बेयाव दंफायो आरो लोगोसे दिनै बेयावनो मोनफ्रोमबो गामिनिफ्राय नुजाथिफैनो हानाय गामिनि आफादगिरि आरो नेहाथारिजों लोगोसे रायजो राजा आइजो लोगो बिथांमोन दिनैनि बे फरेफिल जौ होबथा सान गेवलांखौ सालायलांनो थाखाय सासे आफादगिरि नांगौ जादोंमोन बेनि थाखाय आंखौ दिनै मासि आजावनो थाखाय दाथ' जों फंबाया बुंलांनाय बायदिबाथ' बिसोरनि गामियावथ' गारबाय होननानै खोनादों दा जायफोर गामियाव जौ संनायखौ दिनैसिमहालिनो गाराखै बा संगासिनो दं फानगासिनो दं बिदि फाननायखौ नोंथांमोनाबो सानहर आं दिनै न'खराव जौ लोङा खिन्थु आं जौखौ फाननानै सोरबा न'खरसे न'खौ बहुद असान्ति हैदों बेखौबो जों सानहरनो आं दिनै फानदों खिन्थु बे फाननाया सोरबा न'खरनि थाखाय बहुद गाज्रि जाहैदों बे न'खराव असान्ति जाहैदों गतिके आं बे जौ संनायनि खामानिखौ गारनानै आं गुबुन मोनसे खामानियाव आखाइ होयो बा आं मावनि बेबायदि जों आइजोफोरा साननो सम जाबाय आं मोनसे बाथ्रा बुंनि आं गामिनि मुंखौ बुंला आं गंसे गामियाव आलासि जानो थांदोंमोन आंनि लोगोआव आंनि बिखुनजोफोर थांफादोंमोन आरो गामि सिनायनो न'खर आलासिखौ सिनायनो होननानै आंखौ लांदोंमोन आंबो थांदों थांनानै गिरस्थ' आंनो साहा होनो रोङाखै आंनो जौसो दिहुनना होग्रोदों बेनिफ्राय आं होनबाय आं जौ लोङा होनबाय आंखौ बर' जानानै जौ लोङा मानो लोङा लों एसे लों होनबाय नङा आं एखेबारे जौ लोंथारा आं उन्दैनिफ्राय जौ लोंनाय गोसो गैया आं जौखौ लोङा बेनिफ्राय होनबाय आंनि लोगोआव थांफानाय बिखुनजोआ ओइ बिहामजो नोंलाय मानोथो जौखौ लोङा होनखो आं लोंगोन नङा नों लोङाबाबो नों दा बुंदे बेबायदि एबार न'खरसेयाव जि बुंबाय उन न'खरसेयाव थांबा नों बिदि बुंनांला दे बिदि होनबायबा आंबो बेबायदिनो थाबाय थाना न'खरसेयाव थाङो जौ होयो न'खरसेयाव आंनि बिखुनजोआ अबस्था गैयि जाबाय हमखांना लाबोनांगौ दा मा जाखो बिनिफ्राय आं गोसोआव जोबोद दुखु मोनबाय आंथ' थारखौनो बुंदोंमोन आं जौ लोङा खिन्थु आंखौ मिसा बुंनो होदों आं बिराद दुखु नांदों आं मिसा बुंनानै सोरबा सासेनि देहाखौ बेसेबांबा गाज्रि बानायबाय खिन्थु आं थारै बुंनायबा जागौमोन आं बे गोसोखौ उनावसो जोबोद सानखांनो हमदों आरो ओंखायनो जौआ जोबोद गाज्रि दिनैनि दिनाव जोङो बिगियाना ओरैबायदि दावगाबाय दिनै अख्राङाव थांनो हाबाय मंगल ग्रहआव थांनो हाबाय दिनै जोङो जौ संनाय खोथाखौ सिन्था खालामा बेसेबांबा सिङाव थांनाय जागोन आइजो बिथांमोन साननानै दिनैनि दिनाव जोंनि बर' माहारियाबो बहुद गोजौ थाखोआव थांबाय जायफोर न'खरा दिनै जमुना बर'नि बिमायाथ' जौ संनानै बिनि फिसाजोखौ बल गेलेनो हायाखैमोन दिनै जमुना बर'नि बिमाया मैगं मुथानैसो लायै साइकेल सलाय मैगं फानै बिनि फिसाजोखौ दिनै बुहुमनांखा गेलेगिरि खालामनो हादों बिनिफ्राय बेसेबांबा न'खरा जौगानो हादों बा जों दिनै मानो हाया जोंबो हागोन जोंबो नाजानांगोन बेबायदि जानो जमुना बर'आ जोंनि
आराम बहुद मोजां आराम बिदि आरो बिराद दङ जोंनि गतिके आइजो माहारिखौ खावलायदों जोंबो बे जौनि बेफारखौ गारनानै जों बायदिसिना बेफारफोरखौ लानो नांगौ नायनोबो समायना ओंखायनो जों जौ संनायखौ एसे खमायलांनांगौ आरो न'खरावबो बहुद असान्ति जायो खायफा हौवाफोरा ओरैबायदि हौवाफोर बिसोरो न'आव लोङालासेनो बाहेराव लोंनांगोन खारन आं दिनै आंनि न'खराव लोंनो हायाखै आं संदोंबाबो दस्रानो फानदों खिन्थु बे फाननायखौ गुबुन न'सेनाव बायना लोंदों बे न'खरसेया बहुद गुलाय गुलाय जाजोबदों न'खरनि गथ' गथाय न' थानो हायि जादों गतिके आं फानदोंबाबो सोरबा न'खरसे आं लोंनो हायाखैबाबो सोरबा न'खरसेयाव जाहैदों बे खोथाखौ जों साननांगौ ओंखायनो आइजो अनसाय आफाद थांनानै थाथों दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद थांनानै थाथों long live जौ संनायखौ बन्द' खालाम जौ संनायखौ बन्द' खालाम आइजो अनसाय आफाद थांनानै थाथों आइजो अनसाय आफाद थांनानै थाथों long live जय बर' आइजोनि जय बर' आइजोनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि जोंहा रेलिया जोबसिगोन आरो जोंहा क'क्राझारनि रादाब बुथुमगिरि फंबायमोना दंफैयो दा बिथांमोना गावसिनि हाबाफारिखौ जागायनो थाखाय दिनै खावलायबाय आरो बे जोबखांनाय लोगो लोगो जोङो